बुंनायसै नामा नाथाय बेबादि बाथ्राखौनो गोबां पाबाव थानाय मानसिफोरनो नांगौ अब्लासो गाव बबेयाव दं बेखौ मिथिगोन आरो मोनसे बिसयखौहाय आङो बुंबावनो लुबैदों गोबांनावनो बायदि रोखोमनि दुखु दंखायो आं मिथिगौ सोरनियावबा जानाय लोंनाय अभाब बिसाय अख्रा बिसाफोरनि दुखु बायदि रोखोमनि बेरामजों नारसिनजानायनि दुखु गोबां ऋणफोर दङ न'खर डेभेलप खालामनो हायाखै बेबादि गुबुन गुबुन समस्याफोरजों दङ दुखु आरो बे दुखुनि सायाव मोनसे दुखुखौ आं नुबावदों फोथायारि जानानैबो अमासि जीवन रंजानाय गैया सोरगोआव थांनायनि सोमोन्दै सानोब्ला गिखांनाय फैयो गावखौनो दासिमबो पापि साननानै लायो बेनि सोमोन्दै आङो दिनैनि सेसनाव हायाब्लाबो आं गाबोननि सेसनाव आं खोन्थागोन गाबोननि सेसनाव बिमाफोरखौ माबादि मारियामनि गुनखौ लानानै जों न'खर खुंनांगौ जोङो बिनि सोमोन्दै आरोबाव बिजिरबावगोन आरो मार्था मारियामनि जिबननिफ्रायबो जों बिजिरबावगोन दाबोनो जोङो जोंनि टिमखौ फरायबावदिनि अनजाग्राफोर जोंनि टिमा लुकासनि 10 बालाग 42 सारि बिनि सिगां जोङो 41 सारिखौ फरायनि फोरबोआ मार्थाखौ बुंफिनबाय मार्था मार्था नोङो गोबां मुवाफोरनि थाखाय साननानै जिंगासिदों नाथाय गोनांथार बाथ्राया मोनसेल' मारियामा साबसिन बाहागोखौ सायख'बाय बे बिनिफ्राय लांजाथानाय नङा मारियामनि साबसिन बाहागोखौ सायख'नायखौ जों नुदोंमोन साबेसे बिमाफ्रा गोसोआव दङ जों दहाय फुङाव मारियामनियाव मा गुन दंमोन मारियामनियाव मा गुन दंमोन आरो मार्थानियाव मा गुन दङमोन जों बेखौ दहाय बिजिरदों आरो बे मारियामनि गुना मार्थानि गुना मा नोंथांनावबो दङ जुदि नोंथांनाव दङब्ला बेसे रंजानाय मार्थानि बेस्थ'थाखौ लानानै जोङो दहाय सावरायदोंमोन दानिया आरोबाव जोङो सावरायगोन जोङो नायलांगोन मार्थाया गावनि जिबनखौ बेस्थ'थाजोंनो माबादि प्रभु जिसुनिफ्राय गोजान खालामनानै लादों अनजाग्राफोर बिमाफोर आरो जों बेयाव जिरायनाय साफ्रोमबो रमनि 3:13 बालाखौ जोङो नायनि रमनि 3 बालाग 13 सारि इब्रिय 3 बालाग 13 सारिखौ जों बयनिबो थाखाय नाथाय जेसे दिनै होननाय समा थागोन एसे दिन नोंसोरनि रावबो पापजों सोलायजायै बादि आरो गोसो गोरा जायै बादि साफ्रोमबो गावजों गाव गोसो फुदुंज्लाय बे खारननि थाखायनोथ' जोङो गोसो फुदुंज्लायनो थाखाय सुद्रायनो थाखाय थुलुंगा होनो थाखाय गोरोन्थिखौ दिन्थिनो थाखाय इसोरनि बाथ्राजों बेयाव जुथुमदों बेयाव बुंदों गोसो गोरा दाजा गोसो गोरा दाजा दिनै होननाय अनजाग्राफोर गितफोरनि 103 बिनि 14 सारियाव नायोब्ला इसोरा जोंखौ हाद्रिसो होनदों इसोरनि नोजोराव जोङो हाद्रिसो बे हाद्रिखौ जोङो आखायाव लानानै होनानै सुफुङोब्ला बियो जोंनि मेगननिफ्राय बहा थाङो जों बेखौ नुवा बेनिखायनो जोंनि जिउआ आनसार्टेनिटि दानो दं दानो गैया बे हाद्रि जिबनखौ लानानै गोसो गोरा दाजा होनदों जोंनि न'खर संसार जानायाव बिमाफोर जोङो गोसो गोरा जानानै इसोरखौनो
सेकेन्डारि इसोरखौनो द्वितीय इसोरखौनो उन साननानै जोङो संसार जादोंब्ला जोंहा गिनांगौ दङ आरो 15 सारियावबो बुंबावदों 15 सारियाव शास्त्रआव बेखौनो होनो दिनै नोंसोरो इसोरनि रावखौ खोनायोब्ला नोंसोरनि आजौ आजैफ्रा जेरै गोसो गोरा जानानै जेरै इसोरनि जेंना बिग्रायदोंमोन बेबादि नोंसोरो गोसो गोरा दाजा इस्राएलफ्राबो गोरा गोसो जादोंमोन आरो जोंनि गेजेरावबो दिनै बे बाथ्राया गोरा गोसो जानाय गोसो सोलायनो गोसो गैयै इसोरनि खाथियाव फैनो गोसो गैयै गुरै जानो गोसो गैयै बे जिउखौ दिनै इसोरा आंनि जुगिदि हब्रा हब्रा बुंदों गोसो गोरा दाजा बारे बार बुंनांगौ जायो महिला बिमाफोरनि गियान सोलोंनायनि मोनसे जोंनि आलादा स्कुल दङ आलादा कलेज दङ आलादा इउनिभारसिटि दङ जेखौ जोङो रबिबार सानाव फुरायै खुला खुलि जों सोलोंनो हाया नाथाय बे जोंनि इउनिभारसिटि कलेज बे दिनाव जोंनि न'खर संसार जानाय जों बिमाफ्रा आयना बादि जों बिमाफ्रा सिनस्रि बादि जों बिमाफ्रा गंसे गारिनि गोनांथार इन्जिन बादि बेनिखायनो बे दिनाव जोङो गुबुन बिषयखौ लानानै जों सावरायनो हायो आरो बिस'ज्लायनो हायो बेनो जाहैबाय सुक्रुबार दिन बारे बार बुंनो गोनां जायो अनजाग्राफोर बिमाफोर बे सुक्रुबार दिनाव जेब्ला सासे न'खर जानाय बिमाया बे सुक्रुबार दिनखौ गोसोखांनो गावखौ दिनैनि दिनाव थाम-थिम खालामगोन इसोरा नोंथांनि जिबनाव गावनि अननायखौ होगोन आरो नोंथाङा आत्मिक जिबनाव आगानसे आगान सुरनाय जागोन हाबा जाखांनायखौलाय मा आंनियालाय मामोन सिख्ला समावनो आङो सुक्रुबार गिर्जा नागारामोन ओरैबादि मोजां मोनोमोन आं बिमाफोरनि रायनाय होननाय दाबोनो जाय साबसे बिमाफोर गसंदों रायदों आं जोबोद रहिस' मोनो खोनासंनो मोजां मोनो आरो बिमाफोरनि प्रार्थना रिक्वेस्ट खोनाब्ला आं ओरैबादि दुखु मोनफायो फिसाय एसेबां अख्रा जानाय लोंनाय अभाब बायदि रोखोमनि समस्याखौ लानानै जेब्ला सुक्रुबार गिर्जा समाव लोगोफोरजों मोदै फसरलायफैयो बे बिमानि महर मुस्रिया बे बिमानि मोदैया बेसे समायना आरो दिनै गोबां बिमाफ्रा मारियाम बादि जिसुनि खाथियाव जिरायनो रोङैयाव प्रार्थना खालामनो रोङैयाव बिमा बिग्राफोरजों लोगो लाफानो रोङैयाव मार्था बादि इसोरनि समखौबो बाहायदों बेनिखायनो गोसो गोरा दाजा होनदों सोरबा सासेसो सुक्रुबार गिर्जानिफ्राय गोजानाव दङब्ला थांखि लानांगोन अनजाग्रा बिमा बेनिखायनो जोङो दिनै नायनि मारियामा जिसु ख्रिस्ट'खौ सेथि माने गोनांसिनथार हिसाबै बियो गनायदों फोथायदों नाजावदों बिनि खाथियाव थादों बेखौनो बुंदों इंराजियाव प्रायरिटि होदों गुबुना उनाव खामानिफ्रा उनाव जानाय लोंनाया उनाव नाथाय इसोरनि टाइमा इसोर दा मोननै रोखोमनि इसोरनि खाथियाव थांनाय जोंहा राहा दङ बेनो जाहैबाय पार्सनेल व्यक्तिगत प्रार्थनाजों व्यक्तिगत इसोरनो गथायनायजों जों इसोरनि खाथियाव थांनो हायो जोंनि व्यक्तिगत इसोरजों बेबादि सोमोन्दो लोगो लाज्लायनाया माबादि आरो मोनसेया जाहैबाय बेबादिनो महिला बिमाफोरजों लोगो लाफानाय आङो सासे बिमानि टेस्टिमनिखौ नोंथांमोननि गेजेराव खोन्थाबायना खोन्थायाखै आं गोसोआव गैया
आं बेंगलाव वेस्ट बेंगलाव दङमोन बेयावहाय सासे बिमा दङमोन ओरैबादि बे बिमाया शुक्रबार गिर्जायाव लोगो लानो आफसोस नाथाय बिसाया माब्लाबाबो एलाव होआ बिहिखौ लोगो लाब्लानो बुथारनो नागिरो थेवबो सानसेखालि जेब्ला आं बे प्रग्रामाव दङमोन बे महिला बिमाया गाबै गाबै प्रेयार रिक्वेस्ट होदों बिथाङा गिर्जा जोबखांनानै न'आवनो थांफिननो गिदों बिसाया माब्लाबा सिखा लानानै थाखुमायो गिर्जायाव फैनाय नुयोब्ला अब्ला बेबादि मोजां खाबु मोजां समखौ बिथाङा मोननो हायाखै थेवबो थाखुमा महिला बिमाफोरजों लोगो लाफानो गावनि दुखुखौ खोन्थानानै आंनि बिखाया गावदों नाथाय जोंनि गेजेराव गोबां बिसायफ्रा सानो बिहिखौ गिर्जाफ्राव लोगो लाफादों होननानै सोरबा बिसायफ्रा गावनि बिहिफोरखौ जेबो बुंनो हाया जायो बुंबोलाबो दुखु मोनो दावराव फैयो सोरबा सासे बिफानि बुंनायखौ आङो खोनादों आङो जेबो बुंनो बाबाय बुंबाबो दावराव फैयो नांलायनांगौ जायो आं गोसो मोजां मोना होननानै आङो सानदों बे बिसायनि गोसोआव बेसेबां दुखु दं जानो हागौ दा बेबादिनो जोंनि बिसायफ्राबो जोंखौ बबेबा बिसयाव सुद्रायनो हायै दङ नामा जोंनि आखलफोरखौ नुनानैनो सुद्रायनो हायै दङ नामा आरो बबेबा ओरैबादि कन्डिसन जायो अबस्था बिसायाबो हिनजावखौ थोननो रोङा हिनजावाबो गावनो गोसो जानो रोङा बेबादि अबस्था जाग्राफोर मोजां खाबु होननानै बुङोब्ला नोंथांनि आखायाव बे खाबुखौ दिहुन होनदों मानो बे खाबुखौ जोङो दानो लानांगौ उननि समाव जोंनि खोमाफ्रा खोनानाय नङा आं दाख्लै जे प्रग्रामाव दङमोन आं नुदों साथाम बुरैफोर सासेया लावथि गंनै थुदों लावथि गंनैजोंसो थाबायनानै गिर्जायाव फैदों आरो आं जे मण्डलियाव दं बे मण्डलियाव सासे बुरै दङ बुरैसा जोंनि मण्डलियाव गासैबो फिसा गोनां गोजा फिसा उन्दै गोनां गोजा थेवबो जोंनि बे मण्डलियाव बे बिहामजो फिसाफ्रा आं बिहामजो लिङो बाद होआ जै आं खनसे बहाबाफोर थांबाय आरो आंखौ लोगो मोनफिनबाय खुसिजोंनो गाबलायो आइ फैबाय होननानै दा आंनि बे लाफाखंकर मण्डलियावबो सासे बुरैसा दङ जेब्लायबो बिथाङा NLC-नि नाथाय थांनो हायैयाव जोंनि सिएनआइ खाथियाव गिर्जायाव लोगो लाफाबाय थायो खोमाबो मोजां खोनाला आथिंबो सानाय थाबायनो हाला आरो मेगनबो मोजां नुला आङो बे बिथांनि लाइफखौ नुनानै आरो दाखालि साथाम बेबादि लावथि गंनै थुनानै फैनाय बाफोरखौ नुनानै आंनि गोसोआव बिराद सानखांनाय फैदों खाबु होननानै बुङोब्ला दिनै होननानै बुङोब्ला बिहामजो फिसाफोर बैसो दंनाय बिमाफोर बे समावनोसै उननि समाव जोङो शुक्रबार गिर्जा लोगो लागौ गिर्जायाव हाबगौ सभायाव थांगौ होनब्लाबो जोङो थांनो हानाय नंलिया सल'मना बेखौनो बुंदों बेबादि सम सफैगोन बैयाव थांगौ होनब्लाबो थांनो हानाय नंलिया बयनिबो थाखाय बे समा दं नाथाय दिनै जे जोंहा मोजां खाबु गिर्जा हाबनो थाखाय कनफारेन्सफ्राव थांनो थाखाय बाइबेल फरायनो थाखाय सानसे सम फैगौ जोंनि मेगना खामानि होनाय नंलिया सानसे सम फैगौ जोंनि खोमाफ्रा इसोरनि बाथ्राखौ जेरै दा बेसेबां गोजानावब्लाबो खोनादों बेबादिखौ खोनानो मोननाय नंलिया बिनिखायनो नैबे बैसो थानायावनो मोजां खाबु लानानै बे एफिसुसनि 5नि सल'खौहाय जोङो खाबु लानानै जोङो थाबायदिनि आरो जों
बे बैसो थानायावनो जेसेबां मोजां खामानि मावनो हायो इसोरनि हाबा मावनायखौबो खाबु होननानै साननानै लादिनि बिसाय सिबिनायखौबो मोजां खाबु होननानै सिनायदिनि आंनि बिनानावहा बिसाय गोमाजानाय गथ' मोननायनि सिगांनो पान्जाबाव FMBBनि मिशनारिमोन सानैबो बे COVID-19 कर'ना भाइरासआव आंनि बेवाइया हजोंनो जिउ गोमादों लाहाजखौबो लाबोनो हायाखै आरो आंनि बिनानावा बुंदों आब' बिथाङा गाबनानै बुंदों आब' जेसेबां हायो एसेबां बिसायखौ मान होदो बिसायखौ आदर खालामदो बिसायखौ सिबिदो आंनिया बे खाबुआ गैलिया बिथाङा आंखौ बेबादि बुजायदों आरो गमामायैनो नंगौ जोङो माब्लाबानि समाव बिसाय थानाय समाव जों पात्ताखौनो मोना बिसाय सिबिनायखौबो जोङो खाबु होननानै साननानै लादिनि बिखुनजो बिहाव सिबिनायखौबो बोर खाबु जोबथा खाबु होननानै जोङो साननानै लानो हायोब्ला अनसुलि बिहामजोफोर इसोरा बोर होगोन सासे बिहामजो जोंनियावहाय थांनानै बिखुनजोनि सोमोन्दै बुंदों बिखुनजोआ बेचारा उन्दै बैसोआवनो हाबा लादोंमोन जाहैदों बिखुनजोखौ गोबां समाव गाव दुखु मोनोमोन बिखुनजोआ खामानि फोरोङोब्ला नाथाय बिखुनजोआ जेब्ला बुरै बैसो जायो गावनि बेसेबांबा गिदिर सना बेखौहाय खुनानै आरो आलमिरायाव सनानि माला दंमोननो गावनि गोदोनि बेखौ लानानै बिहामजोनि आखाइयाव होनानै बुंबाय जाहैदों नै बिहामजो फिसा दिनै आङो आंनि बे बेसेन गोसा सना रुफाखौ नोंनि आखाइयाव गथायबाय आङो बै समाव नोंनो होआखै मानो होननानै बुङोब्ला आं नोंखौ आनजाद नायदोंमोन माबादि बिहामजो जामारगोन बेलाय बिनिखायनो नोङो देरहाबाय आङो नोंजों इनायनो खुसि आंनि बोरा नोंनियाव थाथोंसै होननानै बिहामजोखौ सनाजों आखाइयाव होनानै आरो आखाइखौ खर'आव दोननानै बोर होदोंनो आङो बे बाथ्राखौ नंखायै बुङाखै गावनि जे बिहामजो इसोरनि सिगाङाव आं बेखौ टेस्टिमनि होदों अनजाग्राफोर बेबादि खाबु जोङो लादिनि फिसाफोरखौ खांनायखौबो जोङो खाबु होननानै जोङो साननानै लादिनि आरो जोङो बिसेसकै जेसेबांनाखि मार्थाबादि बिसाय सिबिनाय जा जोंनि न'खरनि जेसेबां खामानि मावा मानो अनजाग्राफोर जोङो बयबो साखरि मावग्राफ्रानो जा गिदिर गोजौ थाखोनि मानसियानो जा हाई लेभेल स्टेटासनि मानसियानो जा जों बयबो उन्दै गिदिर लाइमोनफोर बिफाफोर बिमाफोर बयबो इसोरनि थाखाय जोङो समखौ होनांगौ आरो प्रायरिटि होनदों सेफटि जोङो बेबादि सम होनो नाजानांगौ सोरनिबा जिबनाव मानो एसेबां गिलिर बिबानसो होदेरलायखो आंनि न'खर आंसो मिथिगौ होननानै सोरबा साननो हागौ जुदि जोङो जिसु ख्रिस्ट'खौ जोंनि जिबनाव सेफटि होननानै जोङो प्रायरिटि होयोब्ला जिसुआनो इसोरनि थाखायनो होननानै जेब्लायबो सानग्रोयोब्ला जोङो खामानिफोरखौबो ज्राब दोननानै फैगोन बेबादि गुबुन धोरोमनि मानसिफोरखौबो जोङो नुनो मोनो नोंथांमोना मुम्बाइ ताज हटेल 2011मोन नामा बेयाव जे बम ब्लास्ट एटेक जादों बेखौ नायदोंना नायाखै आं मिथिया आं नायबाय आं खनथामसिम नायबाय बेयावहाय जाय टेररिस्टखौ गोथाङै हमदों बे गोथाङै हमनाय टेररिस्टखौ जेब्ला इन्टारभिउ लादों बे समाव इन्टारभिउ लानाय समाव पुलिसफ्रा बुंदों मा धर्म बेलाय मानसिनि थै फसरब्ला पापनि मुक्ति जायो माबादि फोथायनाय नोंसोरनालाय होननानै बुंनायाव
बे टेररिस्टआ गोथाङै हमजानाय मानसिया बुंदों नोंसोर जेबो मिथिया जोंहा ओरैबादिसो जायो ओरैबादि जोङो जोंनि इसोरनि थाखाय गावनि जिउखौ माला बम फिटिं खालामजोबनानै हाजार जननि गेजेराव बारसोमनानै जोङो बेरफ्रुनानै थैनो मोनो आरो सारनो हायो बिनि थाखाय जोङो मा ट्रेनिंआ जोबोसो जोङो नेयो नोंसोरलाय मा मिथिनो होनदों गिथाव माबादि प्रायरिटि होनाय माबादि गावसिनि इसोरखौ सिगां गोनांसिन होननानै साननानै बेबादि गावखौ बुलि होनाय बिसोरनि इसोराथ' गोथां जिउबो होनो हाया बासायनोबो हाया अब्ला जोङो दिनै जोंनि गोथां इसोरखौ मोननानैबो जोङो मानो इसोरखौसो जोंनि गिबि गोनांसिन होननानै जों साननो हायाखै मानो जोंनि जि दानाय नोंथांमोननि जायगायाव जि दानाय गैया जानो हागौ जिखुनु नोंथाङा बबे शुक्रबार दिनाव एबा सानसे माने बाइबेल फरायनाय गैया फरायनो गोरोंब्रा प्रार्थना बिनाय गैया सानसे माने मा मावनानै थायो माब्रै थायो बेखौ नोंथांमोना सानदो बहाथो इसोरखौ जों सिगां दोननायालाय जों गोबां समाव इसोरखौ दुखुनि समावल' जों गाबज्रियो जेब्ला बिपदा फैबाय बे समावल' जों गाबज्रियो आरो जेब्लायबो जोङो मा प्रटेक्शननि थाखायल' बियो प्रटेक्शननि थाखायल' जों बियो आंनि फिसाखौ बें गाज्रि नङा जोंनो बेखौनो नांखागौ नाथाय बेजों लोगोसे जोंबो प्रभु आंखौ आत्मिक जिबनाव देरलांनो बोलोगोरा जानो बोलो हो बेफोरबादि जोंबो जानांगौ दानियेलनि जिबनखौ जोङो नायोब्ला नुयो एसे ग्राब दानियेलनि बिजाबाव जोङो नायब्ला नुनो मोनो बियो एक घन्टानि आठदावबो नायब्ला जों नुनो मोनो जानाय लोंनायनि बेलायाव एसेबां बेनो राजानि जानाय खायद'खौनो होदों नाथाय जेखौ बेनो होदों बेखौ जायोब्ला बियो इसोरनि सिगाङाव गावखौ बादुवा खालामनाय जागोन बेखौ गिनानै इसोरखौ सिगाङाव दोननानै गावखौ बादुवा खालामनो बानानै बियो बेखौ नाख्रुबजोबदों आरो बेखौ जेब्ला जोङो नुयो जेब्ला जों नायो बिनि जिबनाव इसोरा माबादि दिखांदों जों बेखौ नुनो हायो जाग्राफोर आरो दिनै गोबां जोंनि प्रायरिटि जों माखौ सिगांसिन होननानै सानोब्ला रबिबार दिनाव बहाबा थांनाया गोनांसिन ना गिर्जायाव हाबनाया गोनांसिन पिकनिक जानाया गोनांसिन ना गिर्जायाव हाबनाया गोनांसिन आङो मोनसे बिषयखौ जोबोद दुखु मोनदों नोंथांमोननि जायगायाव बे जाया जानो हागौ बर'दिनाव ओरैबादि मोसायो आरो जेब्ला गेजेराव रबिबार सानबो गोग्लैयोना बे रबिबार सान गेजेराव गोग्लैनाय रबिबार सानाव मानसियानो जाया गैया नाथाय मोसायो समनि गेजेराव आं दुखुसो मोनो निस्सय जिउजों ख्रिस्ट'नि थाखाय रंजानाय जायाखै बे होननानै मानोना बुङोब्ला मोसानायाव मोसायो खाजि होननानै बुङो नाथाय गिर्जा रबिबार सान फैब्ला गिर्जा हाबनो मिथिया ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर बिनिखायनो जोङो बिजिरनांगौ नोंथांनि सानसेया माबादि थाङो बेखौ बिजिरनांगोन समनि गेजेराव जोंनि बिमाफ्रा मा रबिबार दिनावबो सानडे स्कुल टाइमाव फिसाफोरखौ टिउसन लाहोग्रा सर' जाबाय टिउसनाव थाङो सानडे स्कुल मोना अब्ला बबेया गोनांसिनमोन नंगौ फरायनाया जोबोद गोनां नाथाय जाकबनि 1नि पास जायासो गियानखौ होग्रा गियाननि उन जानायखौबो इसोरासो गियान होग्रा बे गियान होग्रा इसोरखौनो उन खालामनानै सानडे स्कुल टाइमाव फिसाफोरखौ टिउसनाव हगारनाय बेबो मोनसे
जोंनि थाखाय गोरोन्थि टाइम गैया इसोरनि थाखाय जोंनि दिनै गिदिर गिदिर राजनितिक दैदेनगिरिफोराबो बेसाराफोर बिसोरबो समखौनो होनो हाया नाथाय सम होनांगौ नोंथांमोना इउटुबाव नायब्ला नुनो मोनगोन आं सासे चाइनिज ना फिलिपियान पास्टर मिथिया बिथांनि मुङा पास्टर तानची बिदि साउन्डब्लाथ' बियो चाइनिज जानांगौ बिथांखौ पार्लामेन्ट हाउसावनो प्रेसिडेन्टआ लिंहरनानै इसोरनि बाथ्रा खोनासंदों फिलिपाइन जानांगौ इसोरनि बाथ्रा खोनासंदों प्रिचारखौ लिंहरनानै पास्टरखौ लिंहरनानै इसोरनि थाखाय टाइम होदों दा जोंनि गोबां बेबादिनो जोंनि हादर बेंगिरिफ्राबो प्रायरिटि इसोरखौनो सिगां इसोरासो आंखौ दिखांग्रा इसोरानो आंनो दोहोन होग्रा इसोरानो आंनो मान सन्मान होग्रा होननानै बेबादि साननानै बयबो समखौ होनांगौ दिनै इसोरनि थाखाय सम गैयै जालांदों बेखौ जोङो नुनो मोनदों गिर्जाफ्राव बिफाफोरनि जों मानसियानो जाया गिर्जाफ्राव मानसियानो जाया 200 जन मेम्बार्सआव 60 जन गाहामल' जानाय इसोरनि थाखाय टाइम गैया इसोरनि थाखाय टाइम गैयै जालांगासिनो दं मोनजाग्राफोर बिजि बयबो बिजि बयबो बिजि आङो जेब्ला बाजार खालामनो थाङो हस्टेलनि थाखाय जे बाजार दखान न'आवनो दखान दङ गसाइगावआव आङो नुयो बिमाफ्रा थिग टाइमाव फुजा होग्रा बिसिनि बे खुरैखौ लानानै धुप धुना सावनानै बिसोरो बेलासि जाबायथाय ओरैबादि लरि होयै धुपनि उखुन्दै दखान मुङा मोनफ्रोमावबो फोनांजोबो आरो बिसाया दखानाव जिरायो बिहिया बेबादि आरो आङो सेंग्रा लाइमोनफोरखौबो नुदों दखान खुलिजेननाय लोगो लोगो बिसोरो मा खालामो बानलु आरो लिबु बेखौहाय बिसोरो सुनानै आलायो आरो बेजों लोगोसे सुस्राङो सिबस्राङो बिनि उनाव बिसोरो दखानखौ खुलियो बिसोरो एसेबां मावनो हादोंब्ला जाय इसोरा बिसोरखौ बासायनो हाया अब्ला जों बिमाफ्रा बबे खारनाव बेबादि जोंखौ लाखिबाय थादों हमथाबबाय थादों ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर जोङो साननो गोनां रमनि 11निफ्राय 13सिमखौ जों नायनि रमारि 11निफ्राय 13 मानोना नोंसोरो मुगाखौ मिथिगौ उन्दुनायनिफ्राय सिरि मोननायनि मुगाया सफैबाय उन्दुनायनिफ्राय सिरि मोननायनि मा सम सफैदों सिरि मोननायनि सम सफैदों आरो मानोना जों जिसु ख्रिस्ट'खौ फोथायजेननाय समनिख्रुइ दानो इसोरजों जोंनि बासायजानाय समा खाथिसिन जाबाय हरा बारलांनानै साना ओंखारथारनोसै बिनिखायनो दे जोङो खोमसिनि हाबाफोरखौ नागारनानै दावहा नांनो स्रांनि आगजुफोरखौ दैनि दे स्राङाव थानाय मानसिफोर बादि जोंबो थाबायनि दावरावफोराव नङा लोंग्लुंनाय फेग्लुंनायफोराव नङा बाजार एबा लांसुनियाफोराव नङा नांज्लायनाय एबा मगन सानायफोराव नङा बे जोबथा मुगायाव अनजाग्राफोर जोबथा बे मुगायाव जोङो माब्रै खुसियारै थाबायनायनि सिरि मोननायनि थाखाय जोंहा सम जाबाय नाथाय गोबां जोंनि समखौ जोङो हगारगासिनो दङ बोसोन बिजाबनि 4नि टेक्स्टआवहाय बेयाव बुंदों नोंसोरो नोंसोरनि साननायफोराव साबधान जादों नोंसोरनि साननायफोराव साबधान